Hey guys, फैफिनलायबाय नै बेस्थ'लाय नामा गासिबो Hello? Hello? Hold on. Sampaikan makan daily. Sama sama sih dengan gue. Jangan dia. Deh. Kasih. Deh. दिनैनि खामानिखौ नोंथांमोननो खोन्थाफिननोसै खनसे नैबेनो न'आ दहाय जों मावनायाहाय दहाय सोर मावनायखौ नायनायमोन बिथांमोना नायोबा मिन्थिगोन नैबे न'आ गासै गोलावा जाहैबाय 24 फुट गोलाव बियो 12 आरो नैबे खथा मोनसेया 12 नैबे खथा मोनसेया 12 आरोना लोगोफोर बेनिफ्राय ओमफ्राय नैबेयो ओरै गुवारा जाहैबाय 13 फुट गुवारा बेनिफ्राय दा जोंनि बेयाव दहाय दालाय होदोंमोन नैबे नै दालाय होनाया दहायनि नैबेनिफ्राय नैबेसिम माबा जाहैबाय बियो 2 फुट 11 इंचि 3 फुटनि खाथियाव आरोना बियो बेनिफ्राय दा नैबाव थांदों जोंहा सिमेन्टआ 2 बेगनि खाथियाव सिमेन्टआ जोंना 2 बेगनि खाथियाव थांदों बेवहाय दहायो एखेबारे खामानिनि थाखाय नोंथांमोन मोजां खोन्थाफिननो मोनासै दा थांसिगोन ना बेनि थाखाय टाइमबो जाबाय बेनि थाखाय नोंथांमोना लास्टआव खोन्थास्राबाय आरो नै बिदि ओमफ्राय आरो नैबाव खामानि दंबायो नैबिथिं सिगांथिं साजा थागोन ओमफ्राय नैबेवहाय साजानि रड खाना होगोन आरो जोङो नैबेयाव साजानि रड खागोन बेयो नैबेनिफ्राय फैगोन ओरै बाहेरथिं 1.5 फुट फैगोन बेयो नैबेनो जोंना रडआ रडखौ एल खालामनानै लाबाय आरोना नैबेयो ओरै साजा होजोबगोन बेयावहाय नैबिदि बे फैगोन खामानिया जोंना गाबोनसो जासिगोन बेनि खामानिया दाथ' जाला टाइमबो जाबाय नालाय फलंनानैल' होनाय जागोन आरो गाबोन फार्मा होबावनांगौ नै बिथिं फार्मा होबावगोन आरो साथाममोन दहाय मानसिफ्रा दा सानैल' बैयाव जिरायदोंना बैयो बेजों बेनिफ्राय आंजोंल' जाहैबाय दायो ओमफ्राय मालिकआ फुबाय बेनिफ्राय खामानिया जोबनायनि लामायावनो फैबाय न'आव थांनांसिगौ बेखायनो नोंथांमोन बेखौ खोन्थानो होननानै नोंथांमोननो भिडिअ खालामफिननाय जादोंमोन आरो आं उनाव जेनेबा नोंथांमोना नायबाय थायोबा मा खामानि मावदों बोरै नायलांनो गोसोबा नोंथांमोना सम बिदिनो दसे नायोबा नुनो मोनगोन आरो आं माने आपडेट होबाय थायोना सम खानाय मानि नोंथांमोना माबायदि जों खामानि मावदोंमोन होननानै खिन्थु चार्जफोर थानाय बा नेटपेकआबो जेबो टेनसन गैयाबा मोजां नाङोबा नोंथांमोना नुफिनगोन आरो जेनेबा बिदि बेयो ओंखाम संग्रासो जागोन जेनेबा बिनिफ्राय थिं होसिगोन आरो नैबे बिनिफ्राय थिं होसिगोन बेयावहाय बिदि खामानिया जोंना बेनो होमबा लोगोफोर दा बेखिनियावनो आङो दोनथ'बाय आरो दहायनि आद्रा खामानिखौ नोंथांमोननो खोन्थानायनि थाखायनो खालामनाय जादोंमोन नालाय बे भिडिअखौ आरो जाय बिथांमोना गोदानै फैदोंमोन दायो बिथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब शेयार खालामनाय जाबाव हो आरो आंनि समखौ बुंगासिनो बारे नोंथांमोना बे समखौ मोजाङै खोनासंनानै मोनसेफोर मारिनानै होबानो जाबाय आरो बाय एसेनोसै